नै लोगोफोर, बानलु सामब्राम गुफुर होना देनोसै आरोना। बेयाव पियास गैया आरोना, बेखौनो देना होनोसै आरो भाजियाव। अलकबि, आलु, फान्थाव दं आरोना। बेयाव अलकबिखौ इदि गथा गथा एवना जानो मोजां मोनो नो आइया। ओमफ्राय आरो फान्थावखौ इदि खावसे खावसेनो होखाबाय आरोना। संख्रि एसे होबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नांनाय बायदि मोनैखाय आरो एसे होबावबाय आङो। नैबे लकेल दाउनि दाउदै आरोना लोगोफोर, दहायनो जिरना लाखाबाय आङो। ओमफ्राय बेखौ मिक्स खालामनोसै, उनाव मोननो समाव होगोन आरोना भाजियाव। जेबो होआलासेनो मोजाङै मिक्स खालामना लाबाय आरोना लोगोफोर। मा होनना बुङो, भाजायाव होबाथाय गथा गथा थायो नालाय, ओंखायनो एसे मिक्स खालामना लाबाय आरोना। दै एसे होबाय आलु अलकबि रुइनायनि थाखाय। ओमफ्राय हालदै होनानै खोबना होनोसै आरोना लोगोफोर। आलुखौ रुइदोंना रुइयाखै नायदों आरोना अलकबिखौ। ओमफ्राय मा होनना बुङो, फान्थाव होनायखाय आरो दंखलाव सुनायखाय एसे गोसोम जाबाय आरोना। दाउदै गलायनायखौ होबाय आरोना मोननो समाव। ओमफ्राय दसे एरनानै अराव दसे दोननानै दिखांनोसै आरोना लोगोफोर। हालदै एसे खम जाबाय आरोना लोगोफोर भाजिया। ओमफ्राय बायनाय हालदै नालाय, एसे होबा बिराद मोनामो आरोना, एसे बारा जाबानो मोनामो।